गोदान मोनसे भिडिअसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि नैबे सोंथिखौ आङो मावफुंनो आखायाव लाबाय। दिनैनि सोंथिया जाहैबाय द कोअर्डिनेट्स अफ एनी पॉइंट ऑन y एक्सिस y गुदि हांखोनि सायाव थानाय जायखिजाया बिन्दोनि थावनि बिसाना। दा थावनि बिसान मा होनना बुंदो y गुदि हांखो होनदो। दा जोंहा गुदि हांखो होनबाथाय मोननै मा थायो नैबेयो गिबिखौनो x डैश o x डैश o x माने मा y गुदि हांखो y o y डैश नै थोंगोरै थानायखौ मा होनना बुङो बेखौ होनो y गुदि हांखो। नैबे हास्रेङै थानाया x गुदि हांखो, थोंगोरै थानाया y गुदि हांखो आरो नैबे गेजेरनि जायखौ जोङो o जों बुजायदो नैबे बिन्दोखौ होनना बुङो जोङो गुदि बिन्दो। अब्लानिया जोंना सोंथिया होनदो जे y गुदि हांखोनि सायाव थानाय जायखिजाया बिन्दोनि थावनि बिसाना मा जागोन। थामहिनबा नैबे थोंगोरै जाय y गुदि हांखो दङ बेयाव थानाय बिन्दोनि महरा माबायदि जागोन बेखौ सोंदो। नैबेहाय जोंहा अपसन माखासे होनाय दं मोनब्रै। दा नाय आं बिदिन्थिजों बुजायना होदो। हमना ला नै y गुदि हांखोआव नै मोनसे बिन्दो नै मोनसे बिन्दो, गाहायखै नै मोनसे बिन्दो नैबो मोनसे बिन्दो। अब्लाथाय नैबे बिन्दोनि मुङा मा जागोन बेखौ जोङो माबोरै लिरो मोनसे ब्रेकेट होबाय। ओमफ्राय नैबे बिन्दोसिम मोनहैनो थाखाय जिहेतु एक्सनि आगदाखैबो थाङाखै बा आगसिखैबो फैनाङाखै नालाय गिबियाव 0 ओमफ्राय गोजौखै जुदि जों से थांदोंबा मा जागोन 1 माने नै बिन्दोनि मुङा मा 0 1। थिग बिदिनो नै मोनसे बिन्दोनि मुंखौ माबायदि होनगोन नैबे बिन्दोसिम सहैनो थाखाय एक्सनि आगदाखैबो थांनाङाखै आगसिखैबो थांनाङाखै बेनिखायनो गिबिना 0 आरो नैबे गोजौखै बेसे थांदो 1 2 बेनिखायनो मा 2 0 2। थिग बिदिनो गाहायखैबो जुदि नै मोनसे बिन्दोसिम फैयो बे बिन्दोसिम फैनो थाखाय आगदाखैबो थांनाङाखै आगसिखैबो थांनाङाखै गिबिनिया 0 आरो गाहायसिम 1 फैदो खेबसे फैदो माने मा -1 गाहायखै फैबा -1। थिग बिदिनो नै मोनसे बिन्दोसिम सफैनो थाखाय आगदाखैबो थांग्रोनाङाखै आगसिखैबो थांग्रोनाङाखै नालाय मा 0 बेनि उनाव गाहायखै बेसे फैदो 1 2 थामहिनबा मा -2। अब्ला बेयाव जों नैबे मोनब्रै बिन्दोआव नायबा नुगोन मा गासैबो मा y गुदि हांखोआव थानाय बिन्दोफोर 0 1 0 2 0 -1 0 -2। अब्ला बे गासै बिन्दोआव नायबा मा मोनगोन गिबियाव ब्रेकेट होखांनायनि उनाव गिबि जाय एक्स कोअर्डिनेट बेयो मा गासैयावबो 0 नै 0 0 0 0 थामहिनबा नैबे 0 आरो उननिया मा उननिया 1 2 दानख'से दानख'नै थामहिनबा मा जे उननि y कोअर्डिनेटआ जायखिजाया जानो हागौ आरो बेयो 1 जानो हागौ 2 जानो हागौ 3 जानो हागौ बा बेयो a b c d माबा मोनसे जानो हागौ। अब्लानिया जोंना गिबियाव जोङो गोसोआव लाखिनो गोनाङा मा जे जाय गिबिनि नैयो 0 जाथारनांगोन ब्रेकेटाव थानाय जाय गिबि मोनसे माने एक्स गुदि जायखौ जोङो एक्स कोअर्डिनेट होनो बेयो मा जानांगोन बेयो 0 जानांगोन कमा माबा मोनसे जानांगोन। अब्ला इयाव अपसनखौ नाय जेराव माने गिबिनिया 0 गिबिना 0ब्लाथाय नैबे 0 नैबेयावथ' 0 नङा गिबिना नैबो नङा नैबो नङा ना गिबियाव 0 थानाया नैबेल' ओमफ्राय उननिया एक्स दङ नालाय माने उनाव जायखिजाया जानो हागौ नालाय एक्स होबाबो जायो जोङो बेखौ y होबाबो जायो a b c d माबा मोनसे थाब्लाबो बे फिननाय जागोन। थामहिनबा गिबिनिया 0 जानांगोन उननिया मा जायखिजाया मोनसे अनजिमा जानांगोन। स' फिननाया मा जाबाय ए नाम्बार अपसना जाहैबाय बेसेयो 0, x। अब्लाथाय बेफोरबायदि बिदि दिहुननांगोन y गुदि हांखोआव थानाय जायखिजाया मोनसे बिन्दोनि थावनि बिसान दिहुननो होयोब्ला। अब्लाथाय नैबे सोंथिखौ आं बेखिनियाव मावफुंनानै होबाय। जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्लाथाय बेखौ लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव गिबि खेबनि थाखाय फैदोंब्लाथाय बेखौ साबस्क्राइब खालामनानै ला। मानो होनबाथाय फिउचाराव आरो गोबां बेफोरबायदि सोंथि फैगासिनो थागोन नैबे चेनेलाव। गोजोन्थों।